Tripura len tamoni bagai Tripura hatabuk saboni yago hasubni thungkrung boro thangai soginai saboba femloknai eba saboba dofani samung khlainai sengmong tei phirokmungni bisingo tamotong koksil jamung jotono sarai sarai kinuknai chini khorangni koksalai bandani bisingtei hasini joto lukurok Chini IPFT na hormong, actor na hormong. जों गाबोन कोननि कनफारेन्स खालामैया जों बोनो बार-बार मा सावो BJP रो दरेसिनो चिनि बर IPFT नो बर चिनि दाबि नो बर सब कोना फुनुय हांख्लाय जों बहायनो अबयस्य जों आरो थांया टिप्राल माना हाके कायसा प्रोसेस दं कायसा स्टेप दं आ स्टेप नो जों मा फुंनाय जेखुनु कायसा प्रोसेस नि आखलाय दाबि मानिया जों सायमाना बरमा जों मोले रिक्वेस्ट खालायखा चिनि होम मिनिस्टार जिका खालायखा राजनाथ सिंह जों साखा जे Tripura isu nu tuh Tripura kaisa modality committee kaisa commission mas dong nai ok ini tripura ba bipartite top ni bagai kaisa committee khaidi ok committee madhyome जों detail salai nai tin Tripura isu salai nai au bo sau thik ase apro bo salama tongo je ang ni kok samara nai nai ani koliro ba ang salai nai ahini bo samato u kolom boro जों sai khanoka Rajnath Singh जों sai hoka ni u de dabino tuh ang একটা committee khaina bagai ang ani colleague robai salainai ni bosau sombo salaikana phiaba BJP tabuk Tripura ni mulle ba Tripura sarok no rana thanga ha ke borok aboni against tamom nai ba tamom san borok borodo omon sai sao je जोंनि नि दाबिनि बिरुदिया जों Tripura ni बिरुदिया abone sangbedani dabi abone no जों रेनाबं चिस्टास थाखायनाय नाथाय तैबो borok sao je राज्य सरकार केबेङै दङ ताव प्रेजेंट गवर्नमेंट बामफ्रम गवर्नमेंट बर केबेङै दङ नन दाबि न आबंगै जों खायथगिया ताबो रतै सायथन बातायनाय जों सलायजा दिनै अलरेडी प्राय 80% दिनै कैंडिडेट जों अलरेडी मानखा जों सुदु बुं सालाय बागैसि दिनै अलरेडी कैंडिडेट जों लिस्ट माखा जों जे मानसा जों बाचानाय आबो जों अलरेडी जों रेडिं दङ कैंडिडेट बुं बागै जों कोनो प्रब्लेम करै इभेन जों SCC दो जों अलरेडी मानखार जों बाचानाय जों फरामि खालाय दङ बरंस फिलो थांखालाय एलाका थांखालाय चिनि बिरु कक्साव जों माहाय कक्टा जागा जों रिपोर्ट माखा ब्रन जों माखा अमार जों नुय जों सागानाय दि जों तो फरामि खालाय दङ माने टांगले Tripura नि बिरु कक्सा आं बुं सालिया अनेक नेतार साव आ Tripura दाबियाबो हास्यकर दाबि हिसौ अब हास्यकरसि हानि ट्राय नम्बर आ थङै दंमसे आबकुन्दी मांगलाक आबकुन असम्भव नै आफरो कयहु नेता कक्साका चिनि पार्टीनि लक्ष्य उद्देश्य दबनो जों बाय एनि मिन्स जों Tripura सेभ खालायनाय चिनि आइडेन्टिटि जों सेभ खालायनाय चिनि लेन्ड जों सेभ खालायनाय जेकुनु आइन अरो जदि चिनि कंथाइ बारानि बिरुदि हांखाय Tripura बिरुदि जों प्रोटेस्ट खालायनाय बामफ्राम सरकार टं हांखलाय दैबो सिताय थांनाय दैबो जनगण दुख मानाय दैबो जों बन्चित दंनाय दिनै जेकुनु डिपार्टमेन्ट होन्दि दिनै ताबो जों खोनाखा जत्त डिपार्टमेन्ट केलेंकारि प्लास आबो सेमिया गभर्नमेन्टनि बिरुदे हाजार केस दङ